अमरपुर अम बिथांमोननि मावफैनो काथिक अमरपुर अम बिथांमोननि थांमालिया NDRF टीम संगम फायसा फायसा अमरपुर kesalai tempat mana lemnya kamu? अमरपुर हा केचागो थांनो नायमानि लामा ब्लकनि थांगा यांनि लैंडस्लाइड फैयो सागदिगिनि आं पुरा राबार बागान सेस आयं गताबक आयं दङ टिभिनि कक्थुमनाय अक्षय जमातिया जों खरक नायनो काबरेज खायना बागै आं अमरपुर हा केचागदि तिप्रासारनि नक बाय लामा ब्लक जा गोबां मा दाल बिदाल जे जों जाल तंमारंनो जों नायना होनाय फायनाय माने जों थांमाले ताबक जागा जों ताबक मा फेरलायसिनो हाय फायमन मांगना गादा बेलाय लामा हामिया बारे आस्ते चारबाल बुखंले आय जले लंकबले आगर चालवा नांगोना लैंडस्लाइड यारो हम जत अमरपुर थांमाना लामा सिधो बायर दल रक जत अमरपुर थांमान लामा उदयपुर तो अमरपुर थांमान लामा लाहार नायदि आं थुंगुरि नायखा बाहाय ब जागा नस्त अंकु ब जागा लैंडस्लाइड अंकु हम हारना आं नायथुना बागै आं अंखर माने आबार गारो हदोंनो गासले होनो नारमाय दे नारमाय रा ओ थांखाबो बो लगा लगा से आंबो फेमता बो नाय दिबो बो गामि सुखो पा थांखा खाय थांखा केबा तामो बाइक नाय बाइक आइ बेखाने स्लानाय जों थाफाय दं हुंडा देवना तो बिउ उनाव होना हेने चलाव दे
Taman para mo? Eh? Yang parang kamu mo? Para. Punta. Amor pur 3 Korea dah. Gamari na. Gamaria 3 Korea na. Bese bisi rame or teh hakan nengai mat ondro. Bese bisi rame ko ma ke teh nengai matong. Teh tu dro. Bor nengai. Tabo sabla teh phai pa yang. Phai na. Oma tươi mức xí na. Pa san tươi. No bro ban no bro. Borde. তাহলে মহকুমা প্রশাসনের পক্ষ থেকে ওদেরকে বিরুদ্ধে আইন অনুসারে ব্যবস্থা গ্রহণ করা হবে। নিবেদক মহকুমা শাসক